हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे जोबोद गोनांथार आयदा लानानै सावरायनो नागिरदों। दा बेवहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा सायावनो नुखानानै दङ ओरैबानि जे सेल्फ हेल्प ग्रुप। दा बेनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव बाहाय सावरायनो लाबोनाय जादों। दा गोबाङानो सेल्फ हेल्प ग्रुपनि सोमोन्दै कुइसन खालामहरदोंमोन। दा बेनि सायावनो नोंथांमोननो डिटेल्सै मा बुस्थु मा फारि फारि बेखौ सावरायनो नागिरदों। बेनि गेजेरावहाय दङ नोंथांमोना नुदों 7 नाम्बाराव बियो मा एक्सुवेलि, बेनिफ्राय मानो नांगौ, ओमफ्राय बेयो मा खामानि मावनांगौ एबा मा खालामनो हायो बेयो जोंनि थाखाय, सरकारा अनसुंथाइखौ मानो हरो आरो बेखौ जों मा खालामनांगौ। दा बेनि बागै मिथिगोन आरो लास्टआव नोंथांमोननो खिन्थागोन जोंनि मानसिया मा खालामो। दा बेनि बागै नोंथांमोनजों बाहाय सावरायनो नागिरदों। दा फैदो फारि फारि जागायलांनायनि सिगां नोंथांमोनहा दिनैसो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय आरो नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै ला, जाहाथे नोंथांनि सुबिदानि थाखाय। बेनिफ्राय फैदो फारि फारियै मोनफा मोनफा सावरायलांदिनि। दा गोबाङानो कमेन्टबो खालामहरदोंमोन, दा बेनि थाखाय नोंथांमोननि थाखाय बेखौ लाबोनाय जादों। दा बियो मा एबा सेल्फ हेल्प ग्रुपआ मा बुस्थु, दा बिनि सायाव नोंथांमोननो डिटेल्स होग्रोनो नागिरदों। दा गोबाङानो मिथिखायो, जायफोर नोंथांमोना मिथिखायो नायब्लाबो जागोन, मानो होनबा नोंथांमोना साबसिन मिथिनायबो जानो हागौ। बेखायनो जायफोरहा गोनो गोथो दङ बिथांमोनहासो नायोबा साबसिन जागोन आरो। दा बिनिफ्राय नुदों सेल्फ मानेथ' गावनो, हेल्प माने मदद खालामनाय, ग्रुप मानेथ' हानजा, बयबो मिथिगौ गोरलैयैनो मोनफा मोनफा मिनिं दंखायो। दा गावजों गाव हेफाजाब होलायनाय मोनसे हानजा होनदों आरो। जेरै सावगारियाव नुदों नोंथांमोनहा सासेया सासेनि गेजेराव आखाइ हमलायलायनायनि गेजेरजों मोनसे गिदिरथार सार्कोल एबा गिदिं खननाय मोनसे ग्रुप एबा हानजा जानो हानाय जादों। दा बे मोनसे हानजा। दा बियो मा मावनांगौ एक्सुवेलि, दा बियो जाहैबाय बिनि फारि फारियै नोंथांमोननो खिन्थानि फै। बियो मा मावनांगौ बेखौ नोंथांमोननो डिटेल्सै बाहाय खिन्थाना होनि, मोनफा मोनफा नायलांबानो जाबाय। जे जोङो साफ्रोमबो मानसियानो एखे समान नंजोबा, नोंथांमोना बयबो मिथिगौ साफ्रोमबो मानसियानो एखे समान नंजोबा। दा बे बेलायाव नोंथांमोननो सानै मानसिनि रुजुनायाव नोंथांनो आं खिन्थाना होनि। दानिया जानो हागौ बिथांनाव बिसोर सानै मानसिनि गेजेरावहाय रांखावरि बिथिङाव नैबेहा गैया, नैबेहा दङ जानो हागौ। जायफोरा रांखावरि दङ बिथांमोनहा गावबा गावनो थांना थानायनि सुबिदाखौ मावना लानो हानाय जायो। सेल्फ हेल्प ग्रुपजों जाय खामानिखौ मावनांगौ बे खामानिखौ हारसिङैनो मावना लानो हानायबो जायो। दा बिथांमोनहा मावाबाबो जायो, अदेबानि बिथांमोनहा सेल्फ हेल्प ग्रुपआव थाखायाबो। दानिया जायफोर बिथांमोनहा रांखावरि थोजासे गैया, हारसिङै खामानि मावनो हाया, एबा गावबा गाव बेक्तिनि खामानि थाखासेयावबो जायफोर बिथांमोनहा आरोबाव माखासे एसेखिनि सम मोनो, जेरै 24 घन्टानि गेजेराव बिथाङा 6 आवारानो 6 घन्टायानो गावहा आलादा डिउटि दंखायो, नाथाय बिनि गेजेराव बबेबा 2 घन्टा 3 घन्टाया गेप थायो। आरो बे गेप थानाय खामानियाव बिथाङा आरोबाव माबा मोनसे खामानि मावनो नागिरबावदोंमोन, नाथाय बियो फुल टाइम होनो हाया मोनसे खामानिखौ मावनो थाखाय। अब्ला बिथाङा गुबुननि लोगोनि मदद लानानै बे एसे जा हायो बेखौ मावनो हानाय जागोन आरोखि। दा बेफोरबादि सुबुंफोरनि थाखायसो सेल्फ हेल्प ग्रुपखौ गोनांथार जानानै फैयो। दानिया मा होननो नागिरदों, फैदो फारि फारियै नोंथांमोनहा खोनासंलांदो। दा नुनो मोनदों, हमनानै ला नैबे सासे मानसिया रांखावरिया थोजासे गैया। आं मोनसे बिदिन्थि होनि उइभिंनि। दा बाहाय उइभिंनि आं बिदिन्थि होदों। नैबे सासे मानसिया उइभिं खुलिनो सानदों आरोखि, हमनानै ला। दा बेनो नाथाय 5,000 रांल' बेनि आखायाव दङ। बेनिफ्राय एखे रोखोमैनो बेबादि सानैनिफ्राय गासै साबाहालागै मानसिफोरा सानो जे उइभिं बा जि दानानै मोनसे थांनानै थानायनि राहा नागिरनो, जा एसे खामायनो हायो, दा बेखौ सानदोंलायनो। आं बाहाय उइभिंनि एग्जाम्पल लादों। बेवहाय बायदिसिना लानो हागौ, फिसारिनि लानो हागौ, फार्मिंनि लानो हागौ, आबाद मावनायनि लानो हागौ, बायदिसिना फाननि लानो हागौ, गोबां जानो हागौ खामानिया, नाथाय आं उइभिंनि बिदिन्थिल' होदों। बेजोंनो नोंथांमोना बुजिनो हागोन। दा बाहाय नुगोन सासे मानसिनिया आखायाव 5,000ल' रां दं, आरो बिथाङा जोबोद जि दानो गोरों आरो उइभिं खुलिनो गोसो, नाथाय 5,000जों बियो हारसिं उइभिं खुलिनो हाया। थाथ-सालनिफ्राय लानानै गासै खामानिफोरखौनो बियो बायजोबनो बेजों जगार खालामनो हाया। आरो बेनिफ्राय एखे रोखोमैनो जायफोर गोसो गुदुं बिथांमोनहा बेबादिनो सोरनाबा 5,000 सोरबा 6,000 इनभेस्ट खालामनो हानाय माखासे मानसिफोर दङ, उइभिं खुलिनो हानाय, बिथांमोनहाखौसो बियो लोगो लाहैगोन। लोगो लानायनि गेजेरजों बिथांमोना गासै 7 जागोन। 7नि गेजेरजों दानिया मा जाफैनोसै, 7 जायोबा 5,000 सानजाबोबा गासै 25,000 रां जाहैसिगोन आरोखि। दाना 25,000 जेब्ला रां जाहैगोन, अब्ला बिथांमोनहा मोनसे उइभिं खुलिनो हानाय जाहैसिगोन।
दानिया 25,000 जों बिथांमोनहा उइभिं खुलिनोसै। खुलिनायनि गेजेरजों बिथांमोनहा मोनसे उइभिं खुलिबायबो। खुलिनायनि गेजेरजों बिथांमोनहा दाना 25,000 जों खुलिनायाव गासै साबा सोद्रोमाफोरा मा खालामगोन? बे नैबे उइभिंनि थावनियाव बिथांमोना 2 घन्टा 2 घन्टा हमनानै ला डिउटि खोलैगोन सानसेयाव। अब्ला बिथांमोनहा मा जागोन? 2 × 3 = 10 गासै सानसेनि 10 घन्टा सानखौ बिथांमोना उइभिंआव हगार हरगोन। अब्ला बिथांमोना सानसेयाव 10 घन्टा दानायाव हमनानै ला गांनै दख'ना बा गांनै जि दानो हानाय जाहैसिगोन आरोखि सानसेयाव। अब्ला गांनै जिनि बेसेना हमनानै ला 1,000 करिनि दायोबा 2,000 मोनहैबाय आरोखि। 2,000 मोनहैबाय। अब्ला साबा सोद्रोमानि बेलायाव होमबाना 2,000 खौ रानोबा गासै मोनबेसे सफैसिगोन? नोंथांमोना नायना लादो। 400 हमनानै ला 400 थाखा करि गोलैफैसिगोन आरोखि। 400 थाखा करि सासेयाव गोलैफैबाय। अब्ला सानसेयाव बिथांमोनहा सेल्फ हेल्प माने गावजों गाव मदद होलायनानै रांखौबो मदद होलायदोंमोन 5,000 करि। बेनिफ्राय सानसेयाव 2 घन्टा 2 घन्टाल' खामानि मावदों। बेनिफ्राय बाखिखौ न'आवनो खामानि मावदों बा गावबागाव पार्सनेल खामानि मावदों। सोरबाया 2 घन्टाखौ बहाय खाथायनानै माखासे डिउटि मारिबाय, गावनि पार्सनेल डिउटि खामानि मावदों, नङाबा न'नि खामानि मावदों। दा बेखिनि समावनो 2 घन्टा समखौ खुनुरुखुम दिहुनना लानानै गावनि डिउटिनि फारियाव बियो थांनानै बै उइभिंआव खामानि मावहैदों आरो। बिनिनो बिथाङा बे मावनायखिनिजोंनो 400 रां खामायबाय। साबायाबो 400 सानसेयाव खामायबाय। अब्ला बिनि दानारि बेथना बेसेबां जाहैगोन? 12,000 जाहैसिगोन आरोखि। 12,000 जाहैबाय। दानिया बिथांमोना सानदोंमोन एखे उइभिंखौनो बिथांमोना फेदेरनो सानदोंमोन, नाथाय फेदेरनो हाया। 25,000ल' दं। बेनिफ्राय आरोबाव बांसिनै जौगाहोनो थाखाय बिथांमोना सानदोंमोन, नाथाय राङा थोजासे नङा। 400 रांखिनि सानसेयाव खामायनो हायो, बेबो जमा दोननो हाया। बिथांमोननि बेबहार खालामनाय माने सानफ्रोमबोनि सोलिनायावनो थांजोबो। अब्ला बिथांमोनहा मा खालामसिगोन? राङारि अनसुंथाइनि गोनांथि जानानै फैसिगोन। दा बैखौ नोजोर बोनानै सरकारा राङारि अनसुंथाइ बिथांमोननो हरनाय जासिगोन आरोखि। दा राङारि अनसुंथाइ हरनाय जागोन। हमनानै ला 50,000 मालाबा सुख'नांगौ, मालाबा सुख'नाङि बेबायदि हरगोन, मालाबा 75,000 हरगोन। बायदिसिना स्किम लायै स्किम बे बुस्थुआ फैगोन आरोखि। दानिया दा बे राङारि अनसुंथाइजों बिथांमोना मा खालामनांगौ? गावसिनि जे 25,000नि मोनसे उइभिं खुलिदोंमोन, बे 25,000नि उइभिंखौ बिथांमोनहा मडिफाइ खालामनांगौ आरो। बे 50,000 हमनानै ला सरकारनिफ्राय हरनाय दंमोन, 50,000 रां अनसुंथाइ हरदों। बे रांजों बिथांमोनहा गावसिनि उइभिंखौ मडिफाइ खालामनांगोन आरो। मडिफाइ खालामनानै फेदेरनो नांगोन। अब्ला फेदेरनो नांगोनबा बिथांमोनहा सासे सानै मानसि सोनो नांगोन। गोदान मुगानि दाग्रा बायदि उइभिं सालायनो हानाय माखासे आगजुफोर बुथुमनानै लाबोनांगोन। गोदान गोदान दाजेमनि लाबोनांगोन। गोदान गोदान डिजाइननि माखासे प्रडाक्सन दिहुननो नाजानो नांगोन। अब्ला बिथांमोनहा सानसेयाव हमनानै ला सिगाङाव 25,000नि जानाखि मोनसे उइभिंमोन, बेजों गांनै जि दिहुननो हादोंमोन, गांनै प्रडाक्सन खालामनो हादोंमोन। दा अब्ला बे गांनै प्रडाक्सन खालामनो हानायनि बेलायाव 50,000 अनसुंथाइ मोननाय लोगो लोगो बिथांमोनहा हमनानै ला गांब्रै बा गांबा सानसेयाव प्रडाक्सन खालामनो हानाय जाहैगोन। अब्ला गांबा प्रडाक्सन खालामनो हानाय जाहैयोबा नुनो मोन्दोंमोन दहाय गांसेयाव 1,000नि मोनसे जि प्रडाक्सन खालामदोंमोन, बिथांमोनहा दिहुननो हादोंमोन। दा बे प्रडाक्सन खालामनायाव अब्ला गांबानिबा 5,000 फैबाय। अब्ला 5,000 फैबाय, गांबा सानसेयाव गांबा हानाय लोगो लोगो 5,000 फैबाय। अब्ला साबाजों बेखौ डिभाइड खालामोबा बेसेबां जाफैखो? अब्ला सानसेयाव 1,000 रां खामायनो हाबाय। सिगाङाव नुदोंमोन 400ल'मोन बिथांमोननि इनभेस्ट खालामनो हानाय 5,000 जों 5,000 25,000नि मोनसे उइभिंआव। दा अब्ला बिथांमोननि जेनाखि सेल्फ हेल्प ग्रुप, बे खामानिखौ सरकाराबो हेल्प खालामहरबाय। अब्ला नुनो मोनबाय बेबादियै सेल्फ हेल्प ग्रुपनि खामानिया जाफुङो आरो बेबादि जायफोर बिथांमोना मावगोन बिथांमोना साक्सेस जागोन। नाथाय नुनो मोनबाय नोंथांमोनहा माखासे गोबां कुइसन सिखारदोंमोन, बाहाय नुदों बियो मा मावनांगौ एबा मानो नांगौ, माब्रै खामानि मावनांगौ, सरकारनि अनसुंथाइखौ मा खालामनांगौ आरो सरकारा मानो हरो, बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनबाय। दा बेयाव बुजिनो हाबाय सेल्फ हेल्प ग्रुपआ खामानिया मारै मावनांगौ, बेखौ नोंथांमोनहा नुदों। दानिया नैबे मोनसे बुस्थु आरोखि जोंनियाव नोंथांमोनहा जायफोरखौ मेगनजों नुगासिनो दङ, आं दा जेबादि खिन्थादों, जेबायदि प्रसेसजों खारनांगौनि खोथा दंमोन, दा बेखौ नोंथांमोनहा नुवाखै जानो हागौ गोबाङानो। ओंखायनो साक्सेस जायाखै। सोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआ मा खामानि मावनो हादों बेखौ नोंथांमोना बयबो कुइसन खालामदों जानो हागौ। दानिया नैबे जोंनि मानसिया मा खालामखो, नैबे मोनसे बुस्थु जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोरा, सेल्फ हेल्प ग्रुपफोरा मानो जौगानो हाया, नैबे बुस्थुखौ नोंथांमोननो बाहाय खिन्थाना होनोसै। दानिया जोंनि मानसिया मा खालामखो?
फार्स्टआवनो साननानै नाय नोंथांमोनहा जोंनि मानसिया मालाबाबो इउनिटि नङा, बेखौ गोसोआव लाखा। बेखायनो आं होनदों दहायनो नैबे सासे मानसिजों आं रुजुदोंमोन, बेहा 5,000 दं आरो 10 दानो इन्टारेस्टिं दङ। बेखायनो बियो गावजों ग्रुप जागोनफोरखौ गावबादि मिलायनाय मानसिखौसो लोगो लानो नांगोन। गावबादि मिलायनाय 10 दानो गोसो नाथाय रां गैया, जमा गैया, उइभिं खुलिनो गोसो रां गैया, बिथांमोनहा बेखौसो लोगो लानांगोन। अब्लासो बे साबाजों लोगो लानानै मोनसे गेलेगोन, अब्लासो बयबो साबाबो गोसो गुदुंखा नालाय, अब्लासो बियो मोनसे साक्सेस जाहैगोन। नाथाय जोंनि मानसिया मा खालामगोन, सेल्फ हेल्प ग्रुप खुलिनांगौनो, नोंबो जानो नामा, आंबो जानो नामा, फैदो नोंबो, आंहा न'नि मानसिखौ उमुखखौ सोना होनोसै, नों बेखौ सोना होनोसै, बेबादि बानायनानै लानोसै साबाजों बा गासै जायखिजाया सोद्रोमा जानानै बिदि जइन खालामनानै लानोसै। बिनिफ्राय मा जानोसै, गोसो गैयामोन आंनि न'नि मानसि होननानै सोदों, आंनि लोगो होननानै सोदों, आंनि बिजावजालि होननानै सोदों, खायफाया नैबे उमुखखौ सोदों, आंबो थाफानो होननानै हाबफादों, नाथाय खामानियाव बेबो एक्टिभ नङा। जाउनाव मा जासिगोन, आं दहाय खामानिया जाय बुस्थुआ सेल्फ हेल्प ग्रुपनि मुल बुस्थुमोन, गोनांथार खामानिमोन, बे खामानिया मावजाला। लोगो लोगोनो मा जानोसै, ग्रुप दानायैनो थानोसै, बेनिफ्राय गासैबो लाथिख', जेबो खामानि जाला। माबा मोनसे फसंदोंमोन, न' लुजेनदोंमोन, बिथांमोनहा माबा हाबा मावनो, बेबो केन्सेल थांसिगोन। दा बिथांमोना मा खालामगोन, बेबायदि खुलिनायनि टारगेटआ मा दङ, नैबे जेनाखि दहाय खिन्थादोंमोन, हमनानै ला सरखारनिफ्राय बायदिसिना माबा मोनसे रांनि थफ्ला हरदों आरोखि, ग्रेन्ट हरगोन, 50,000नि थफ्ला, 75,000नि थफ्ला, मालाबा 20,000नि थफ्ला, बेखौनो बिथांमोना जमगोन। बेनिफ्राय नैबे दहाय होननाय सासे, सानै, साथाम, साब्रै, साबा जायफोरहा इउनिटि गैया, बिथांमोना खामानि मावनायाव नैबे रांखौनो जुदि मोनोबा डिभाइड खालामनानै जाखिनि सासेयाव मोनो, बेखिनिजोंनो बिथांमोनहा मा होनो, बेखौनो जमबाय थागोन आरोखि। दा बेनि थाखायल', दा बेखौ मोनखांबाथाय आरो गैलाबो। बे जोंनि मानसिनि सेल्फ हेल्प ग्रुप खुलिनायनि मोनसे गुबै खामानि। दानिया फार्स्टआव नुदोंमोन नोंथांमोनहा साक्सेस जानाय जे साबा सोद्रोमाफोरा 25,000 रांनि मोनसे उइभिं खुलिनानै बेनिफ्राय गावसिनि रां उइभिंखौ सरकारनि जेनाखि थफ्ला बेजों बारायदेरनानै फेदेरदों, मडिफाइ खालामनो हादों। बेनिफ्राय बिथांमोना सानसेयावनो 1,000 करि रां खामायनो हानाय जादों आरो बिथांमोननि सेलारिया 30,000 जाहैदों दान मोनसेयाव। दा अब्ला फारसेथिंजाय नोंथांमोना नुदोंमोन दहाय आं खिन्थानायाव, जायफोरा गोसो गैयाजासे जबरदस्त बायदिसिना थाफानो मानो बायदिसिना लानानै नैबे जेनाखि सरकारनि मोनसे थफ्ला बेखौ लुबैनानै थादोंमोन, बिथांमोनहा मा खालामगोन, खेमसेल' हरदों 75,000खौनो मोननायानो लाबाय। दा बेनि गेजेराव थाबायनानै थांफागोन माखासे 70,000खौनो मोनबाय दे, अब्लाबो साबाजों रानोबा बेसेबां गोलैगोन, आरो बेबो बोसोराव खेबसेल', आरो बोसोरै बे स्किमखौ मोनबाय थायो, बेबो नङा। अब्ला बेजों आरो बैसोर बिथांमोना गावसोर बेबायदि स्किमजों बाहायनानै दान मोनसेयावनो 30,000 खामायगासिनो दङ, आरो नाथाय नैबिसोरहा बोसोराव खनसे 1,000 करि बा 5,000 करि मोनदों, बोसोरावसो दे, 12 दानाव। बेनिफ्राय नैबे बिथांमोनहा दान मोनसेयावनो 30,000 करि मोनगासिनो दङ। नाथाय बिसोर जेबो मावाखै, नाथाय बिस्रा खालि 2 घन्टा, सासेयाव 2 घन्टाल' डिउटि मारिदों। बेनिफ्राय सासेया 2 घन्टा डिउटि मारिदों, सासेया 2 घन्टा, सानसेनि गेजेराव 2 साबाजों 10 घन्टा डिउटि मारिदों। बेहायनो बिथांमोननि प्रडाक्सना जादों आरो। दा बेबादि अबस्था जोंनाव फैगासिनो दङ, जागासिनो दङ। बेखायनो जेसेबांनाखि सेल्फ हेल्प ग्रुप दागोन, बेनिफ्राय जोंनियाव 100याव माने 2आ मा होनो साक्सेस जानाय दङ, ओनसोल लायै ओनसोल, नाथाय 98%आ गैया। ओरैनो दहायनो आं खिथादों, नैबे सरकारनि नैबेखिनि थफ्लाखौनो लागासिनो दं आरोखि। बिथांमोना बुंगोन, नोंथांमोना सोङोबा, नोंथांमोननि गेजेरावबो गोबां थानो हागौ, सोङोब्ला बुंगोन सोलाबलाया, गोसोआनो मिलायलाया। बे गोसोआनो मिलायलायियानो मेन खारन, आरो सोलाबलायियानो मेन खारन। मानो होनबा सोलाबलायि, गोसो मिलायलायि, बेखौ लानानैनो ग्रुपखौ दाखानो नाङा। दा बेसो खोथाया मेनआ। आं दहायनो खिन्थाखादों, जायफोरहा मावनो गोसो, जायफोरा इन्टारेस्टेड नाथाय हायाखै, बिथांमोनहासो बेखौ खालामनो नांगोन। दा उइभिंनि एग्जाम्पलाव नोंथांमोना थांबाय, आबादनि बेलायावबो बेनो, जायफोरहा आबाद मावनो होननानै गोसो दंखायो नाथाय हायाखै हारसिङै, जायफोरहा आबाद मावनो होननानै दङ हारसिङै हायाखै, बिथांमोनासो खामानिखौ बेयाव ग्रुप ज' जागोन। आरो जायफोरहा फिसारि एबा ना फिसिनायनि खोथा सानदों, बिथांमोनहा जायफ्रा ना फिसिनायनि गोसो दं, बिथांमोनहासो बेयाव हाबगोन। आरो जुदि फार्मिं खालामनो गोसो दंबा, हमनानै ला दाउ एबा अमानि फार्म बायदिसिना खुलिनो लुबैदोंबा, जायफोरा इन्टारेस्टेड दङ बिथांमोनहासो ग्रुपआव जइन जानांगौ।
दा बै सोरनिबा न'नि सोरनिबा मानि आंबो थाफानो बायदिसिना थाफानो बेबायदि होनोबा बेयो मालाबाबो जाया आरो बिनिफ्राय मालाबाबो सेल्फ हेल्प ग्रुपनि बेनिफिट्सखौ मोननाय नङा आरो बे मोनाबो नोंथांमोना नुगासिनो दंखायो। दा बेखिनि नोंथांमोना निस्सय बुजिबाय जानो हागौ मा होनदों। दा बेखौ नोंथांमोनहा खोन्थानानै होबानो जाबाय। शेयार खालामनानै होआबाबो आं बेखौ बुंदों, शेयार खालामनानै होयोबाथ' होबाय नोंथांमोननि गोसो, नाथाय शेयार खालामाबाबो नोंथाङा नोंथांनि खुगाजों जेखौ बुजिदों बेखौ बुंनानै होयोब्ला निस्सय जोंनि नैबे मोनसे कुइसना जोंनाव जाखारनाय नङा, मालाबा जाखारनाय नङाबो जानो हागौ आरो जे जोंनि मानसिया मा खालामखोआ, नाथाय बाखिया नैबेयो सोलिबाय थाखायो। दा बेखौ नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।